अननानै गासिबो गिर्जायाव थांदो अननानै बिनो हैदो गिर्जायाव दे जाय थाबायो थाबायदो आरो गारिजों थांग्राफ्राथ' थांसिगोन जाय गिर्जायाव बाहागो लादों गिर्जायाव बिनांगौ गिर्जायाव नुगोन गिर्जायाव बिगोन जों सोमोन्दोया गिर्जायाव बिनांगौ थांबाय लांनाय बायदि आरो बिनि मोदोमखौ जोबनाय सानाव सिखांफिननाय बायदि आन्दायना नांसौहैगोन गाबनायना मिनिनायाव मिथिस'नो हाया आंनि बे जिउखौ बोलोगोरासिन आफा नों गावनि फिसा जिसुखौ थैनायनिफ्राय सिखांफिनबाय जों गुबुन फोथायनायजों नोंनिफ्राय